যত্ন फुंकाहाम तिनी 21 नवेम्बर कराक साल नि फुंजरावो तमान उनके तिनी मा फाइका सोशल मीडिया वो अक्रियो नुखा जनजाति सुरक्षा मंच ही कैसा प्रेस मीट खाइमिन जागा नुखा तमान नुखा माले ख्रिस्टान खाइने रोनो एसटी नि फेसिलिटी पातिल मा खाइने ही बरो फाइने 25 डिसेम्बर रेली खाइने ही जे हमन आं साना मुसुबु बरक जे गियान गोनां लेखा गोरों बरक नि साक्सा बर संगै दङ बरन मा सासुआनो नरक तुमा पुसिबा कि इनी भारतनि संविधान नरक सिनि बरं नang शान्ति साकमान देहु तेसिनि बुखुकजो खरकसो जमाइतियाजो नरद भारतनि संविधान नरक बानोबा नरक बो ज्ञान बाय बरो ज्ञान बाय नरक ओम हाके कक साखाबा एसटिनि बातिल खाइने ख्रिस्टान नहि आसुद मूर्ख के नरक तंख साक्सन नरक आं मूर्ख हि गसिमानि सिं खाबले वाना खानरनि जे नुकमानो कक सामन नुगु नरक सबाबा एसटिनि बात खेमनि जे नरक साबो ताक्स जरा तिप्रा हावो ओसिनि तिप्रा हावो जदिसि तमनु मिशनारि ख्रिस्टाननि होइते फायेंखे ताबो नों जे कक साइ तंमनि आउ कुंतो साइमा तंयां खामु उ अवस्थाव सखामु फियाबासिनि तिप्रा हावो ख्रिस्टान लोग मिशनारि फाइवे एडुकेशन होइते निनि विभिन्न तमुं सामुं कल्चर हुंदी जों ताक्स किसे फिरक बै मांगै दंगु बरक तमा सावर जगा ख्रिस्टान तिप्रा रायजो फाइमानिसि बिखा राय थांबाय तेखे फु यंराम परदसु सामोन ख्रिस्टान तिप्रा रायजो फाइमानिसि बिखा रावो निजिनि कल्चराव निजिनि सोसाइटियाव कमाय थांबाय खेफु आरे नों मकल बाय फियावै नुगेदे बासो निनि मकल करिदे मकल एमएलए सिनि बरंना एमएलए यंराम पदना मा साबु आरे बरंनो बिब्रांत ताखायदि बरंनो पाप नांनाय पाप नर मने खायो मणिपुर दांगा फुनांमहाय ख्रिस्टान हिंदू हि मणिपुर फुनांमहाय तिप्रा रायजो खाइमानाय हुनो तिप्रा रायजोनि एतो बुक्का करि चाबुसिनि कुंथाय बाराराव बुकुं बाराराव तिप्रा सारो आसो बुक्का करि खताबो नर मने ताखायदि बुलायरावै हायनो ख्रिस्टान हिंदू हि बुलायरावै ए बुसकानि लोकसभाबो 2024 नि सालनराव गप्लायिं थानायर दुइटा आसन गप्लायिंना बक्सा रेडी के सनाय तंदि बक्सा तैमा खारबायबानो फादार आब्रो थांगै तनि नि आरएसएस नि अब देशखौ आं बोरैनो सबसे आं जे बनि एक्टिविटीज बनि लेखा रोंमा बाय बनि जे खुब कगमानि अब आं निंदा जानो हायसि बुआव फाननो हाकेरे फोरोंबा लासि रोंया
आं जमाते सानानि पनो लासि खाऊ जे नि जे बासन नगुई बो ज्ञान बाके साखाबा आरो एकता नों लेखा गोरों शिक्षा एडुकेट गोनां नों तो माबाहाय कक साखाबो नों फरायदो मा फाया इंडिया नि जे गणतंत्र देश धर्म निरपेक्ष धर्म निरपेक्ष देश नों सैमे देबा नों सोबाबा एसटी बात खाइने आरो ख्रिस्टान रंखे एसटी नि कैंसिल खाइने सुरास जनजाति सुरास मंच हिबियानि फाइखाम उदा बैबाय दागे जागै बुं कलरनि जे तमो बानि जागै मा साखाता लासि रंगेन र गोबां मा दिल्ली बांलादेश नि फाइमानि कगुइनि नि मा जागै तो कक थाइसे पन सैमिया अखलिबो कुदो कोंगमा बांलादेश नि फाइवे मा जाग तो फियर र जागै मनके नुगलियान र नरो कमेन्ट नाइने दि खरक सागु दे न काहाम हु काहाम नि जे कमेन्ट खाय नाइने लासिमा संसन र नि जे प्रेसमिन नगुइ बै कमेन्ट खाइमेनि खरक उसु न काहाम साखा काहाम हुखा काहान कमेन्ट रखा लासिना नांब्ले नरबो सराय रखाय सिं खाबले सराय रखाय सराय रक न आगे बाहाय नो जों सराय रक थंफ्रखे हादलय रक जेकुनो जागा थंफ्रखे तमानो आनि कक नायंखे न आं बाय मा थंगिया हिसामा हायसिं सुलेन रबा आसु थेना सदन ज्ञान आसु की सद ज्ञान लासिमा संसा लासिना नांब्ले नरो बैनि देशनो एरन र नॉर्थ ईस्ट नि बिसिं फनो खिसान फाइव मिजोरामो बाहाय तंखा डेभलपमेंट हा नागालैंड बाहाय मेघालय बाहाय अरुणाचल बाहाय सिक्किम बाहाय आसाम गारो हिल्स बाहाय सॉरी मेघालय गारो हिल्स साक्षाने हिंदू देव लासिना नांगो नर हिंदू देवा आजारिया हिंदू फु नर बारखे हिंदू बैनि सैमा रक बैनि सैला रक बैहाय खायदेहाय के सादेंगे मा साखा लासिना नांगो तिप्रा सेंता होने नों नाइने लेताबो ऑफिस सिम बरक मानो बियानि बखाक्तै फायबा ऑफिसर होनबा सबानि बिसिंते एडुकेशन बिसिंते परे माने बिसिंते इंग्लिश मीडियम न जे परे फेमिनि स्टूडेंट काहाम बरनि बिसिंते न ऑफिसर कतर खानाबो ताबो हा बसि ख्रिस्टान हा माने सि कल्चर कमाइ थांगो बिग्रा राते फु तमनि ख्रिस्टान करें खेनि काम सुमु ताक phirok मान खमु दे ख्रिस्टान सुजि phirok तै फिबु रिसा रिगनाय कामुं सोमुं ख्रिस्टाननि बिसिंजि phirok मा फि ताक जरा वानसो दे नानि रगनो हायले जे बरो पाराराव फास नुगु जे बरो नगानानि बरनो फास सेजाक दे ओ सेजाकनाय बरो सेजाकनाय बरो ब हामियांगै थांया काहामसिंगै थां हामसावै जि थांगु जे सेजाकनाय बरो जे हामिया हनाय बरो बसि खयङै मा थांगु बसि खयङै मा थांगु बहायनो ताबो उंगै तंखा जे नरनि जे कक सामन नगै बेसि दिन करैखा नोरो ख्रिस्टान माहावानि बेसि दिन करैखा जाबेबै तंखा गाय तो नरनि बिसिंते कक सारै तंखा गोबां मा पाराव नगु
খ্রিস্টানनि বিরুদ্ধে যারা কক সানায় বেশি দিন টিকিয়া খ্রিস্টান সেংমইমা পায়ু খ্রিস্টান সেংমইমা পায়ु बहायनो जाबिउइ तंखा तै बेसि दिन गरैखा ओ बोरै खरकसा बुखुकजो नों ख्रिस्टान हावानि बेसि दिन गरैखा काइतनिनो थानि बेखार रय तंखा हाइखेसि कक सारै दं अमहाय नों जे समय आगक तंफ्रकेनो बिरुद्धि कक मासाव आते काइसा कक माने बर'नि जे वान समु थेनेसा के वान समु ने बर मासासो ख्रिस्टानले बुकुं बारार एसटी रो तिब्राबो काइसा देबा तिब्राबो काइसा दे ख्रिस्टान बुकुं बारा हा एसटी गोबांमा जागा दंले गोबांमा जागा नर्थ इस्ट दङ इन्डियानि बिसिंतनि मुन्दा हुन्दी बरबुतो ख्रिस्टान कमले केरला नि आन्ध्रा मान्दा संथुं ख्रिस्टान नंले बुकुं बारा एसटी ट्राइब खबजगनाय बरनो के न तुमा खाइनाय अरो यंग रामपद खाइ माने बरनो थाङो हा ओ ब्रैमा संखाइ माने ओ सान्दि साकमा संखाइ माने नरनेनि बासाना खोनाखे बइबे मोनैजागोनो अमरो बर' जागा तंखहि बै नखा साकाव थामनि चेलेन्ज खालै दङ नरकर हिन्दु ख्रिस्टान बातिमा खाइने एसटी नि सालाय दङ लासिनगेर बनि बामुनि जमाइतर विशेष के गलगुसु चिनि जमाइतर बेसिबाग अमहाय हिंसानि बिसिङावनो बैसा आगौमाय ताबो फानो त्रिपुरा राज्योआव नायनायदि त्रिपुरा राज्योनि काहानि नायनायदि जमाइतर सबसे फिसे दङ बैनि तंतै तंमैया बै कक सातै साइमैया उंक्लाव कलाइजा चिनि दालं ताखुक सं बर' तो ऑल ख्रिस्टान ब्ले नरो तुमा सालाइमा दङ बर'नो के संखा काउनि बिसिङाव बर'नो लेखा गोरों बाङो साख्रि गथ' अफिसार बर'नो बाङो सालाइमा दंखनामले बर' काइतनि हामारि मानजा बनसि फलुमा खानिसो जे कहा जिता कहा बनसि फलुमा खाइनाय नरबा थैसदि हुमानि सि तैसि थैसदि हुमानि सिबले हारि जे बर' ताबो ख्रिस्टान माहाया सानार मिशनारि ख्रिस्टाननि स्कुल मासि परे बुसाबुतिनो फोरों दंब्ले निजेनि बुसानोखेनो मिशनारि इंलिश मीडियम फोरोंबाय रोंराय थांसिना बयनोके ता फोरोंदि आगे बुसिनि जोंनो गुसिनि एलाका साइड दङ निजेनि बुसानोखे ख्रिस्टाननि स्कुलाव फोरोंबाय रोंरावानि सिरिं के खगुइ फोरों दङ बयनोखे ख्रिस्टान स्कुलाव ता फोरोंदि बांलाबो फोरोंदि वाह लासि रोङिया र बनि माङै आं बेसि ककमों साया अमर एरें सामंकरि लैबाय थोंहुमा हाय ओ कक सिताबो जे बर' प्रेस मिट खेमेनि 25 डिसेम्बर रेली खाइनाय हि ख्रिस्टान बिरुद्धे हुमानि खाइदि खाइनि अदिगा तुं निनि रां खरस थानायता गारि भारा थांवै सालसासे वै रेली खाइदिया उतलावो नाय मोनै जानाय बैबाय अ मूर्ख रंनि ताकसर मूर्ख बरक दं कि नाय मोनै जानाय नगनाय आफ्रो सुबा सुबा थां आते कैसे शांति साक माले हिंदू देबा हाँ नोंले हिंदू दे साक माबा बुद्धि सिबले बुद्ध धर्म सिबले ने तो मासा से हिंदू ना खाना खाबा लॉयजा करे बस का वो सीट ना नहीं एमएलए हाँ बुकुं बारानो हुए तिबार सारों कुतुबुई बस का वो सीट माना नहीं हाय होंगे सीट में वो जब वो ता ट्राइबल फेयर मिनिस्टर
आगे महाराज नो बुसे हाय हंखा विकास देबरमा ब्रंगना विकास देबरमा हाय हमानी कारणे सिदमा खा एमएलए हाइता हाय हमानी कारणे जनजाति मुसानी प्रेसिडेंट मा खा एक दिन हा महाराज याथि रंगनो मंत्री मा खाना तबो सिनी ब्रंगना विकास देबरमा इलेक्शन पाइबनि पुरो राजबारी थेंकबो मिनिस्टर माने देताबो सुबह अवदान ताबो मिनिस्टर मा मनी सिनी महाराज ने अवदान सिनी महाराज ने अवदान इवेंट ताबो खिसान खाइतो सादी बनो नों मिनिस्टर कोगदि एसनि बातगों सिरहि बनो सकं सगोग्रा दे तेसिनि ब्रंगना सुग्लसरन नुवाइतिया बनो सादी कोगदि तेसिनि मैडम पादल किना टीआरपी सिनि चेयरमैन तेबिनि लगे तोनाय बेरं कबुइति कविता बनो सादी खिसन कोगदि ते गोबां मा तंले किसान खायने रक ता बीजेपी तंने रक अमाय सामा रक आं साक साक पुलिसनि सामानिसि आं साक साक भकाहि गसिमानिसि आं साक साक ज्ञान गरहि गसिमानिसि आं लेखा फरायमानि आसा सानो ज्ञानवान सुजागले हि गसिमानिसि लासमा संसान रक बेलाय खेतिब्रा रायजो लासमा संसा खाइ रखान रक ओखलि प्रेस मिट खाइमानि बिसिति बनि बाङैनो सिनि जारा उजे दाबोनि जे घटना घटै तुमानि नगनाय रक कुनो अमं वान सुजागनाय कौ गया नायजानाय कौ गया गेर खाइजानाय कौ गया बरन बरक साइ थंथं बरक कबर हुंजागोन बुइबाय अमायगे जों मा संनाय जतनो सिनि 20टा ट्राइब 20टा दफा बरक दफा जों थानसासिमा तंनाय सिनि ताबो वान सुनायदि महाराजनि बिसिंतै बुवाग्रानि बिसिंतै तमानो सिनि महाराजा वान सक्तं आफुसि जों मा वान सलायने जों बनसि थानसागे जों मा सुबालायने बुवाग्रा जत दफा जत सोसाइटी जत एनजिओ नो तैबिनि ताबो कायसा महाराजनि वान समु वान सई दङ थानसानि बिसिंतै सिनि पार्मानेंट सल्यूशन खाइ रखांखे ताबो नों जों गोबां मा कौबांलाय दंमानि आबसिनि गोमावै थांनाय गाहाम लामाव फायनाय अमसि जों वान सयसिनि महाराज जोंखौ सुबानान नांनाय अर बियां बियां साक बाय साक बुता बुफायं ताखु बुखु जमातिया देबरम देबरमा कलय कलय वालाय रवानि बांगुइ जे अमहाय जे प्रेस मिट खाइ साख्लायमारो बिब्रांत खाइबेनि बांगुइ साख्लायमारो जों निन्दा जानावो आं निन्दा जानावो बेलायखे निन्दा जानावो नराबो वान सकदि आं कक सामनि जाय आं खानरा वान समानानाय तमानके उ देश होया ताबक्सिनि जे इंडिया गवर्नमेंट भारत हानि अब ख्रिस्टान हुंदी हिंदू हुंदी बुद्ध हुंदी मुस्लिम हुंदी सिख हुंदी अब उ देश होया जो तो मिले उइसे जो तो नि फान बायसि कायसा भारत स्वाधीन उंगु अब नरो लेखा करंते उसाय मानाय गिबो हायरनो जों सिनि जारा नोगनाय नाय तनाय राव कुनो बतरनो इम्पोर्टेंट नवै आसुक वाना जानाय को करिता हामबाय बेलायखे जों थानसामा तनाय तिब्रासा 20टा दफा आयोग लक्थ जतन